खुलुमबाय, गोजोन्थों। दिनैनि प्रेस मिट लानायनि खार'नानो जाहैबाय, जोङो 2 सप्तासोनि सिगां सासे भारतनि साउथनि केबिनेट मिनिस्टार बिथांखौ प्रसार खालामनाय नुदों। जों ससियेल मिडिया, टिभिफ्राव नुदों जे 2024-25नि गेजेराव भारताव 50था गोदान रायजो, इउनियन टेरिटरिफोर जानो थांगासिनो दङ। दा बेखौ खोनानानै जोङो बिराद रंजादों आरो भारत सरकारनि बेबायदि डिसिसन लानायखौ जोङो वेलकामबो खालामदों। आरो लोगोसे जोङो बे खोथाफ्रा सैथोथा दंना गैया, बेखौबो सालिजारि खालामनो दिनै बिभिन्न जायगायाव जोङो गावबा गाव सर्सजों जोङो जगाजग लादों, कन्टेक्ट लादों। जोङो गुरखालेण्डनि दैदेनगिरिफोरजोंबो सावरायहरदों, सिलिगुरियाव फन खालामदों। थ' बेबादि सर्सजों जोङो जे जिनिसखौ मिथिनो मोनबाय, खोथाया सैथो जे 2024-25नि गेजेराव बिथांमोनाबो इउटि मोननो थांगासिनो दङ। दा जोङो बिथांमोनजों सावरायबाय, बिथांमोननि इउटिया माबायदि जागोन। जोङो मिथिनो मोनबाय, नर्थ बेंगल इउटियै बिथांमोना इउनियन टेरिटरि मोननो थांगासिनो दङ। दा जोङो सोंदों बे बेलायाव, अब्ला नोंथांमोननि गुरखालेण्डनि डिमान्डआ मा जाखो बा ओरैनो खामथाफोरनि डिमान्डआ मा जागोन? दा बिथांमोना आल्टिमेटलि बिथांमोननि रावलायनायजों जोङो मिथिनो मोनबाय, बिथांमोना गंग्लायनांबाय आरो बुजिबाय जे मोनसे जाथि गुस्थि कमिउनिटिनि मुङै गुरखा हा गुरखालेण्ड, राजबंसि हा खामथापुर मालाबाबो जाया। दा बिथांमोना कनभिन्स जाबाय, संबिधाननि बाथ्राफोरखौ बुजिबाय। दा बिथांमोना बिराद खुसि जे फैगोन टाइमफोराव बिथांमोना इउनियन टेरिटरि मोननो थांगासिनो दङ। आरो बे बाउन्डारिया जाहैबाय संकसनिफ्राय मालदासिम बे जागोन। दा जोंहा बिनि गेजेराव जोंहा नाथाय दुखुसो जाबाय, जोंहा मा जाबावगोन सिन्था फैदों मोनसे, जे थांनाय 27 जानुवारि 2020आव जोंहा फाइनाल सलुसन होननाय मोनसे फुल स्टपसो लोगो मोनबाय। जोंनि डिमान्डफ्रा मा जाबावनो? दा ओंखायनो जोङो गासै रायजो राजाफोरखौ जेन' गावबा गाव बिबेकजों सिन्था धारा खालामनानै जिनिसखौ सालिजारि खालामनानै नायनो जोङो खावलायहरो जे गुरखालेण्ड बा खामथापुर जायफोर बिनानै दंमोन, दिनैनि दिनाव मानो बेंगल इउटियाव राजि जानांखो? बिथांमोना गोबाव टाइमनिफ्रायनो सोमावसारबोदोंमोन जे जोंनो आइडेन्टिटिनि नामै जोंनो गुरखा हा गुरखालेण्ड नांगौ होननानै। नाथाय बे जिनिसा जाया। जोंबो होनबोबाय थादों जे मोनसे दानि समाव भारतनि संबिधाना जे मोनसे जाथि कमिउनिटिनि बिसेसनि नामै लेन्ड एलटमेन्ट मालाबाबो होआ। नाथाय गोदान गोदान रायजोखौ दागोन, होगोन, खिन्थु बे नामाकरणफ्रा इन जेनेरेल बा नमेनक्लेचारा बयजोंबो नाजावनो हानाय मोनसे जेनेरेल मुङैसो जानांगोन। जाय रोखोम इउटि बेंगल, नर्थ बेंगल, नर्थ बेंगल माने साहा खोन्दोनि इउटि, बेंगल इउटि। थ' बेबादि नमेनक्लेचार इन जेनेरेलफोरजोंसो जायो। दानिया जोंनि लिडारफ्रा होनो जे जोंहा संबिधानिक राइट दंखायो, जोंहा मोननांगौ। जोङो बिथांमोननि खोन्थानाय बा जोङो नायबाय जे आर्टिकेल नाम्बारफोर दं, डिल खालामग्रा, इउनियन टेरिटरि गोदान रायजो दाग्रा आर्टिकेल नाम्बारफोर। जोङो दुइ, तिन, सारिखौबो फरायनानै नायबाय। बेहाय जोङो नायबाय, खुनु जाथि बिसेस, खुनु धर्म बिसेस, खुनु जाथि कमिटिनि मुङै लेन्ड एलटमेन्ट होनायनि बाथ्रा गैया। लोगोसे जोंनि दैदेनगिरिफ्रा होनो जे जोङो स्टेप बाय स्टेप बारायखाबाय, बिएसि जाबाय, बिटिसि जाबाय, बिटिआर जाबाय, जोंनि फाउन्डेसना दाखाबाय, ओइ बारा गोबाव गैला रायजो मोननांगौआ। खिन्थु जोङो सालिजारि खालामनानै नायबाय, जोंनि स्टेपा खुनु स्टेप बारायाखै। मानोना जों मिथिगौ, भारतबर्षनि प्रसासनिक जे स्टेपा प्रथमाव जोङो नुनो मोनगोन नोङो साब डिभिसन, डिस्ट्रिक्ट, बिनि गोजौआव काउन्सिल, बिनि गोजौआव इउनियन टेरिटरि, बिनि गोजौआव फुल फ्लेजेड स्टेट। दाना जोंनो मोनथाम एकर्डआबो, मोनथामबो जोंनि एकर्डआ काउन्सिलावनो मारा होगासिनोसो दङ। नाहि गोजौआव थांखो, नाहि गाहायाव फैखो, निस्सय बारायाखै। होमब्ला जोङो दिनैहाय बायध' सिन्था खालामनांगौ। दिनैहाय जोङो जानानै फैबाय, जोंनिल' मानो बे संबिधान बादि फाइनाल सलुसन होनानै जोंनि आन्दलना मारै स्टप जाखो? ओरैहाय फारसेथिं गोदान गोदान रायजो दानो थांगासिनो दङ आमेरिकान स्टाइल बादि। जेरखम आमेरिकायाव 50था गोदान रायजोफोर दङ, भारतावबो नोङो 50था रायजो आरो इउनियन टेरिटरि जानो थांगासिनो दङ। आरो जोङो मोनसे सर्सनिफ्राय खोनाबावदों, ओरै पुर्बान्चल, दाद्रा एन्ड नगर हाभेलि, बुन्देलखन्ड आरो इउपिया मोनब्रै गोदान रायजो जानो थांगासिनो दं, कर्नाटकआ मोननै। दा बे खोथाफ्रा सैथो। बे नितिया जाहैबाय आदर माबाया जाहैबाय नोङो एल के आडवाणी, बाजपेयी, जोंनि फर्मार प्राइम मिनिस्टार, बिथांमोना गोदो मोनथाम गोदान रायजो दालांदोंमोन। बे बिजेपिनि आगुनि दैदेनगिरिफोरनि मोनसे एजेन्डा। बे टाइमावनो जोंनि बिटिसिआबो मोनदोंमोन 2003आव। दा बिथांमोननि निथि मथेब्ला जे भारतआव गोबां गोदान गोदान रायजो जायोबा, उन्दै उन्दै स्मल रायजोफोर जायोब्ला भारतआ थाबैनो डेभेलप कान्ट्रि होननानै सानसे समाव माने ओंखारनानै फैगोन। दा बे लजिकजों बिथांमोना मावगासिनो दङ, बे खोथा सैथो। दा जोङो बे टाइम अफ पिरियडआव जुदि आलादा रायजो इउनियन टेरिटरिखौ लानो रोङाब्ला जों माला मोनबावनांगौ? जायनि जुनै जोङो गासैबो सालिजारि खालामनानै नायजोब्बाय जे 1956 SRC बहाय खोथाथ' सैथो दङ जे आर्टिकेल 3(4)आ बेयो खालि माथ्र डिल खालामग्रा संबिधान, खिन्थु रायजोआ माबोरै दाजागोन, माबोरै मा नामाखरनै जानांगौ, मा स्टाइलै जानांगौ, बेयो गासैबो 1956 SRC एक्टआव दङ। नोंथांमोना फरायनो हागोन। संबिधान फरायाब्ला खिन्थु कन्ट्रभारसि जागोन, गावजों गाव दावराव, ओरैसो होनो, ओरैसो होनो, ओरै थांब्लाबो दिल्ली मोनो, ओरै थांब्लाबो रायजो मोनो, ओरै बिब्लाबो मोनो। खिन्थु जों होनदों, जोंबो खावलायदों जेन' संबिधानखौ एसे रायजो राजाफ्राबो अननानै फरायो। दानि जुगाव लेखा बायनाङा, गुगोलाव मबाइलाव नागिरब्लानो मोनो। नाम्बारा जाहैबाय रायजो गोदान दानायनि आर्टिकेल नाम्बार 234। बहाय खुनु जाति कमिउनिटि बिसेसनि नामै लेन्ड, बड'हा बड'लेण्ड, गुरखाहा गुरखालेण्ड दानायनि खुनु बेबादि बाथ्रा गैया। खिन्थु ओरै 1956 SRCआव बेबादि लिरनाय दङ, बेसिस अन माने मोनब्रै केटेगरियाव बेसिसआवहाय गोदान रायजो दानायनिखौ फक्क खालामदों। बेनो जाहैबाय लिंगुइस्टिक, जुग्राफिकेल, एथनिकेल आरो मोनसेया जाहैबाय कालसार। बे 1956नि SRC मथे बे कमिसनमोन थांनानै मोनसे टाइमाव बियो 1956आव एक्ट जादों। एक्ट माने काइन आनु माने आइन। बे आयनासो नोङो बे SRC 1956आसो मा रोखोम रायजोखौ दागोन, मा नमेनक्लेचारै जाथावथाव, बेफोरनि मुङै डिस्टिंक्ट भाबै सावरायनाय दङ। दा बेनो जाहैबाय। खिन्थु बेवहाय जोङो नोंथांमोना नुगोन, बेवहाय ना कालसारनि नामै लेन्ड, लिंगुइस्टिकनि नामै लेन्ड, ना नोङो जुग्राफिकेलनि नामै लेन्ड, बेबायदि जेबो बाथ्रा गैया। बेवहाय लिरनाय दङ प्रभिन्सनि खोथासो, बेहाय लिरनाय दङ स्टेटनि खोथासो, बेवहाय लिरनाय दङ प्रदेशनि खोथासो, नाखि मोनसे जाति कमिटि बिसेसनि मुङै लेन्ड होननाय बाथ्रा 1956 SRCआवबो गैया। होमब्ला जोंनि संबिधानावनो गैयाब्ला मोनसे जाति कमिटि बिसेसनि नामै लेन्ड एलटमेन्ट जानाय बा गुरखा लेन्ड, नोङो गार' लेन्ड, राभा हासं लेन्ड, बेबादि खुनु संबिधानाव नोंथांमोना फरायलाबो नागिरलाबो मोननाय नङा। जायनि जुनै जोङो होनदों जे मोनसे जाति कमिटि बेसिसनि मुङै मालाबाबो गोदान रायजो इउनियन टेरिटरि जाया। आरो मोनसे जोंनाव स्पेसियेल आर्टिकेल दंबाव, आर्टिकेल नाम्बार 244A जोंनि आसामाव दङ अट'नमास स्टेट जानायनि। जोङो बेखिनिखौबो मानो मोननो हायाखिसै? जोंनि एकर्डआ मानो काउन्सिलनिफ्राय दावखोआ? बे आर्टिकेल 244Aयाव लिरनाय दङ जे ट्राइबेल एरिया मेजरिटि काउन्सिला जायोब्ला अट'नमास स्टेट मोननायनि बाथ्रा दङ। खिन्थु जोङो मानो मोननो हायाखै अट'नमास स्टेटखौलाय? अट'नमास स्टेट माने मोनसे लेजिसलेचार उइथ मिनिस्टार थानाय हा, मोनसे मिनि स्टेट बादि अट'नमास स्टेट मोननो हायो। 244A article number, बियो गुबुन रायजोआव गैया भारतनि, अनलि फर आसाम रायजोआव दङ। ट्राइबेलफोरनि जुनै मोनसे स्पेसियेल एक्ट दङ, 244A article number. दा जोङो बेवहाय मानो थांनो हायाखै, मानो मोनाखै जोङो अट'नमास स्टेटखौ? मानोना बैयो ट्राइबेलफोरनि जुनैसो अट'नमास स्टेटखौ होनाय जादों। बे खोथाखौ आं थांनाय बारावबो होनदों। जोंनि बिनाया बड'लेण्ड, बड' माने गासै ट्राइबेलखौ होना। राभाया ट्राइबेल मा बड' नङा, मिसिङा बड' नङा। होमब्ला संबिधाना होदों आर्टिकेल 244Aया ट्राइबेलफोरनोसो, नाखि बड'नो नाखि राभानो बिनो होआखै, पार्टिकुलार मोनसे जाथिनो होआखै। जायनि जुनै जोङो आर्टिकेल नाम्बार 244Aनि मथे अट'नमास स्टेटखौबो जों मोननो हायाखै। बेवहाय जुदि जोङो नमेनक्लेचारा सोलायोमोनबा, माबा मोनसे नोङो इन्जिनियार नामै बियोबा, होमब्लासो जोङो बे जिनिसखौ मोननो हागौमोन। मानोना जोंनि बिनायाथ' बड'लेण्ड। दा नोंथांमोना गाव खर्थन खोनागासिनो दङ गामि दानख'नाय। बे गामि दानख'नाय फरमुलाबो बिनि जे बिटिसिखौ ट्राइबेल मेजरिटि खालामनानै अट'नमास स्टेटखौ जेन' मोनो। मानोना 244Aयाव अट'नमास स्टेटनि संबिधानिक जोंनो राइट होनाय दङ। होमबा आसाम सरकारजों जोंनि बर' हारिया थगायजागासिनो दं होननानै सानो? थगायजानायबो होननो हायो, लोगोसे जोंनि बिनायाबो मोनसे गन्दगल दङ। मानोना संबिधानिक जानांगोन। संबिधाना होनदों ट्राइबेलफोरनि जुनै अट'नमास स्टेट, जों बिदों बड'लेण्ड अट'नमास स्टेट। होमब्ला बथ' बड'नि जुनै रिजार्भ नङा। जेरखम नोङो बिटिसिआव 40था समस्ति दं, बे बड'नि नामै ट्राइबेल सिट रिजार्भ नङा, बड'नि नामै राभानि नामै रिजार्भ नङा। बे गासै 40थानि गेजेराव 30था समस्तिया ट्राइबेलनि मुङैसो रिजार्भेसन, बथ' बर'नि नाम गैया। बै अट'नमास स्टेटआबो ट्राइबेलफोरनि जुनैसो मेजरिटि जायोबा अट'नमास स्टेट। नोंथ' बिलायबाबो बड'लेण्डसो, गामि दानख'खांनानैबो नोंनि नामाकरन बिनायाथ' बड'लेण्डसो, बैयावथ' बड'लेण्डनि नामै संबिधाना जोंनो होआखै, होमब्ला जों बोरै मोननांगौ? जायनि जुनै थांनाय 27 जानुवारि 2020आव फाइनाल सलुसन होनानै लिरदों, फुल स्टप। हरैबो मोना जोङो, इउटिबो मोना जोङो, ओरै अट'नमास स्टेटबो मोना। जायनि जुनै दिल्लीया बे जिनिसखौ सालिजारि खालामजोबनानै जोङो 27 जानुवारि 2020आव फाइनाल होनाय सोदोबखौ लिरना होदों। खिन्थु रायजोआ दाबो मोनो, जोंनि नमेनक्लेचारा सोलायथारनांगोन। सोनाबथिंजाय जेरखम रायजोफ्रा जादों, जेरखम नोङो जे स्टाइलै गोदान रायजोफोरखौ होनो थांगासिनो दङ, बे नामाकरणै जेरखम जोङो होनदोंमोन, जायनि जुनै उदयाचल, उदयाचला मोनसे जाथि कमिउनिटिखौ बुजाया। बे नमेनक्लेचारा इन जेनेरेल, बिनि मानिया जाहैबाय जिस दिशा से सूरज उगता है उसी दिशा को उदयाचल कहता है। तार माने सान ओंखारनाय रायजो, आलायारननि रायजो, बेथ' मोनसे जाथि कमिउनिटियाव गोग्लैया। ओंखायनो होनदों जोङो, थांनाय 27 जानुवारियाव जुदि बिनि सिगां जोंनि मानसिफ्रा, दैदेनगिरिफ्रा क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरिनि नामै जुदि आलादा रायजो बियोमोनब्लाबो जोङो इउनियन टेरिटरि बा आलादा रायजोखौ थांनाय 27 थारिख जानुवारि 2020आव मोनोमोन। मानोना बेफोर नामा मोनसे जाथि कमिउनिटिखौ बुजाया। क'क्राझारा मोनसे जाथि कमिउनिटिखौ बुजायो नामा? बुजाया। क'क्राझारावथ' मेरला जाथि भाषा मानसिनि दङ। दा बड'लेण्डखौ मोननो थाखाय बबेबा आफाद नङाबा सोरबा माबायदि खामानि मावनांगोन होननानै सानो बुंथिगोन? बड'लेण्डआथ' जाया, बड'लेण्डबो जाया। मोनसे जाथि कमिउनिटिनि मुङै मालाबाबो भारत देशआव, भारत हादोराव, भारत हादोर थाजासे गोदान रायजो जाया। आरो मोनसे खोथाखौ आं गोसोखांबावनि, जेब्लानाखि एनडिएफबि भाइफोरनि टक सोलिगासिनो दंमोन, जे टक प्रसेस मिडियेटरफोरजों, इन्टारलकेटरफोरजों मोनसे घटना जादों दिल्लीयाव, साउथ दिल्लीयाव। जेब्ला बिथांमोना न' भारा लालायनानै थादोंमोन, हाउस नाम्बार B51, बहाय भारत सरकारनि ए.के. मिश्राजि आरो सिलचरनि सासे बाङालि अफिसार हमनि बिथांमोना फैनानै सावरायफैदोंमोन। जायफोर दैदेनगिरिफोरजों रायलायदों, बिथांमोना होनदोंमोन, नोंथांमोना जुदि बर'लेण्ड बड'लेण्डनि अनगायै नमेनक्लेचारखौ सोलायनो हायो नामा? अल्टारनेटिभ माबाफोर नोंसिनाव लामा दं नामा? जुदि दङब्ला जोंनो थाबैनो गथायदो। बिथांमोना बिदोंमोन, मेम'रेन्डाम सहकारे बिदोंमोन। नोंथांमोना सोंनो हागोन जायफोर दङमोन बे समाव बे जायगायावहाय। खिन्थु जोंनि मानसिफ्रा बे जिनिसखौ खेला लादों। खायसेया होनदों जाहैबाय ब्रह्मपुत्र बुरलुंबुथुरनि साहा बिदों, ब्रह्मपुत्र लेण्ड बिनिसै नामाब्रा? खायसेया जादों जाहैदों, है बिदिबालाय उदियासलखौनो बिफिनदिनि, गोदोनि बिनायखौ, बर'लेण्डआ जायाबा। सासेया होनदों जाहैदों, होद उदियासल बिबा बिटिसिआवनो थांनो हानाय नङा जोङो, गावनि जायगायावनो थांनो हानाय नङा। दा बेफोरबादि। खिन्थु भारतबर्षआ, भारतनि इन्टारलकेटरफ्रा मिन्थिनानै बुजिनानै जेन' जोंनि मानसिफ्रा बुजियो, बे खोथाखौ इंगित होदोंमोन जे नमेनक्लेचारा नोंथांमोना सोलायना लाबोनांगौआ खुब दरखार, नङाब्ला जों जेबो मावनो हाला। सोरजों रायलायदोंमोन नोंथाङा बुंफिननो हागोन नामा? बे नामखौ आङो पाब्लिकलि खोन्थाला। नोंथांमोना आङो मोनसे इंगित होबाय, नोंथांमोना सोंब्ला मिन्थिगोन सोर सोर दंमोन बे समाव, न' भारा सोरनि नामै लायामोन, बिथांमोना सोंब्ला मिन्थिगोन। आरो मोनसे खोथा, आंखौहाय गोबाङा प्रेस मिट, ससियेल मिडियाआव नुनानै आंनाव कमेन्ट खालामहरो, सोंहरो, दासो मान होनलाबायखो, गोदोनिफ्राय मान होनाखै, दासो एन्जर गुदुंनिफ्राय बबेनिफ्राय ओंखारनानै फैखो? खिन्थु आं नोंथांमोनखौ दिनै स्पस्त खालामसै, बिटिआर 2027 20 जानुवारियाव एकर्ड जानायनि 3 बोसोर सिगांनिफ्रायनो आङो होनदों, बड'लेण्ड स्टेटआ जाया। आं दिनै खोन्थालांजोबनोसै। उम्रुपुर होननाय जायगायाव सासे दैमारि बायद' होननायजों जोङो हरनि 9था 10था हराव रायलायदों जे बायद', बड'लेण्डआ मालाबाबो जाया, नमेनक्लेचारा जोंनि गन्दगल दङ, अननानै हायोब्ला जायफोर टकआव दङ, रायलायगासिनो दङ, बिसोरखौ बुंदो जे जोङो बड'लेण्डनि नामै जाथि कमिटिनि मुङै जोङो मालाबाबो आलादा रायजो इउनियन टेरिटरिखौ मोना। बे बायद' जे बायद'आ दैमारि बायद', नोंथांमोना मिथिगौ, जोंनि बर'नि गेजेराव फेमास लिडार। उम्रुपुर होननाय जायगायाव, रायमोना खाथि उम्रुपुरनि होननाय जायगायाव 4 बोसोर सिगां। बिनि उनाव जोङो एक्स एमपि बिथांनावबो जोङो थांदों। नामखौ खोन्थानोसै आङो, गुमै प्रानजित होननाय दङ, दा बिथाङा गैला। बिथांखौबो जों खावलायहैदों, रायलायहैदों जे बर'फोरनिथ' रायलायनाया एकर्डआ जानोसै खाथिसै, हायोब्ला साराबो जायफोर टकआव दङ, रायलायनाय प्रसेसआव दङ होनदो, जोंनि मथेब्लाथ' बड'लेण्डआ जाया, नमेनक्लेचारा सोलायनांगौ, रायजो मोननायनिसो खोथा। बिथाङा मा बुजिखो? जेबो एन्सार गैया। ओरै जोङो दैमारि बायद'आबो मा बुजिखो? बिथाङाबो जोंनो जेबो रिप्लाइ होआखिसै। बिनि उनाव जों रायलायबावदों पि ब्रह्म, एक्स एमएलए गसाइगावनि, आरो बिनि उनाव जों रायलायदों इउटिएनएलएफनि जेनेरेल सेक्रेटारि एकर्डनि 4 बोसोर 5 बोसोर सिगां, जे आदा एरखम एरखम जाबाय, जोंनि नोजोराव एरखम नुबाय जे बड'लेण्ड स्टेटआथ' जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै जाया, हायोब्ला जोंनि रायजो मोननायजोंसो खोथा जानांगौ। नोंथांमोना हायोब्ला नोंसोरा गोजौआव लिंक दङ, गिदिर गिदिर मानसिजों लिंक दङ, अननानै रायलायदो। जों खावलायहैदों। बिथांनि नामखौबो होनबावनोसै आङो, जिरेन बसुमतारी, गोदोनि इउटिएनएलएफनि जेनेरेल सेक्रेटारिनो, बिथांनावबो रायलायहैनाय जोङो। आरो गोबां मानसिजों रायलायदों, एनडिपिएफनि लिडार केडार साफ्रामजोंबो रायलायदों। हायोब्ला नोंसिनि सोर जाय लिडारफ्रा जोंजों रायलायगासिनो, दिल्लीजों रायलायगासिनो, जोंखौ लां, जों सावरायहैगोन। मानोना जोंनोबो रायजोआ नांगौ। जे जिनिसजों थांब्ला रायजोआ मोना, निस्सय बेखौहाय सावरायलायनायनि गेजेरजों, नेगसियेसननि गेजेरजों जोंनो रायजोआथ' जेरैखिबो नांगौ। जों रायलायदों। दा थाङै थुङै 27 जानुवारियाव जोंनि खोथानो रज'हैदों, फाइनाल सलुसन जोबथा। दा मा जाखो? लामाथ' जोब्बाय। जायनि जुनै होनदों जोङो जे बड'लेण्ड मोनसे जाथि कमिउनिटि बेसिसनि मुङै जाया। आरो दानिया कुइसन ओंखारनो हागौ, नागालाय बोरैथो नागालेण्ड मोना? बे खोथाखौबो होनखांबाय जोङो। नागानि मोननाया भारत साधिननि सिगां, 1956 एसआरसि एक्ट जानायनि सिगां, 1947नि सिगां नागाफोरा एग्रिमेन्ट दंजोबो, 9 पइन्ट, 20 पइन्ट। नागाफ्रा भारत साधिन जानायनि सिगांनिफ्रायनो बे एलेकायाव 100% मेजरिटि, गावसिनि फिरफिला फ्लेग लानानै भारतनि पताकाखौबो उरायहोआ, बे रोखोमै फ्रि स्टाइलै 100% मेजरिटि गोदोनिफ्रायनो बे एलेकाखौ सासन खालामबोयो। बिसोरहा एग्रिमेन्ट दंमोन जे भारतआ साधिन जायोब्ला जोंनो सेल्फ स्टाइलनि नागा मथन, नागानि टाइपनि जोंनो मोनसे स्पेसियेल स्टेट होनांगोन 370 मथे। बेनि अनुजायै 1963 1 डिसेम्बर 2 लाखसो जनसंख्यायावनो बिथांमोना फुल फ्लेजेड स्टेटखौ मोनदों, मानोना बिथांमोना एग्रिमेन्ट दं। बेनि पर्याय उननिफ्राय भारतआव, भारतनि संबिधानाव जायफोरनाखि दा बड'लेण्ड डिमान्ड खालामनो नागिरगासिनो दङ, जोंनो खोन्था, बबे संबिधान नाम्बार, बबे आर्टिकेल नाम्बाराव जाथि कमिउनिटि बेसिसनि नामै लेन्ड एलटमेन्ट जायो, रायजो जायो? गैया। खोन्थानो हागोन नामा बिसोरो? हायाबा जाथिखौ बिदि आन्दाय होलाबायनो नाङा। ओरैनो हाजार एकदम हाजार हाजार मानसि खहा जाबाय, जेल हाजोराव दङ, हा दाबोनो जोबा। ओंखायनो जों खावलायदों, संबिधाना सर्वोपरि, संबिधानजोंसो देश सोलियो। संबिधानखौ फालिनांगौ बयनिबो दायथ' आरो कर्तब्य। संबिधाननि गोजौ मानसि रावबो गैया। संबिधानाव गैयाबा नों माबोरै मोननो? मोना नोङो। होमबा दानि सरकाराव सरकार खुंनाय प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौ मोनथिनानैबो बड'लेण्ड जांख्रिखांनायखौ खालामबाय थादोंमोन नामा? गासिबो मिन्थिजोबगौ। मिन्थियै जानाय हसेसो बिथांमोना उफाय गैयियाव बे जिनिसखौ फाइनाल सलुसन होननाय बाथ्राखौ लिरना लाबोनांगौ बायध' जानानै फैदों। आरो काउन्सिलनि नामा मोनबा दं, काउन्सिलाबो जोबजोब्बाय जोंजों एकर्ड जायै जायै। प्रथमा डिस्ट्रिक्ट काउन्सिल, बिनि उनाव फैयो अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, बिनि उनाव फैयो टेरिटरियेल काउन्सिल, बिनि उनाव फैयो एरिया डिस्ट्रिक्ट काउन्सिल, बिनि उनाव फैयो रिजन काउन्सिल। आरो काउन्सिलनि नामानो गैला, जायनि जुनै बे जिनिसा अट'नमास स्टेटआवबो थाङा, ओरै इउनियन टेरिटरिबो जाया, जायनि जुनै दिल्लीया फाइनाल सलुसन होननाय बाथ्राखौ लिरनानै होदों। आरो बे नेगसियेसन सावरायनाय प्रिएम्बल स्टेटमेन्ट, बेखौ सिए ब्रान्सआसो बानायो, अफिसियेलि बानायो। हम मिनिस्टार बा जायफोर अफिसियेलि बिसोरसो बानायो। नोंनि डिमान्डफ्रासो 1 नाम्बार, 2 नाम्बार, 3 नाम्बार दफाफ्रा बे आन्दलनखारिया होयो। बै भाषा लिरनाया आइएएस अफिसारफोर। फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सलुसन, बियो ओरैनो लिरब्र'जानाय बाथ्रा नङा। थारमानिया मा जाखो? नोंथांमोना लामाखौ सोलायनानै फै, बड'लेण्डनि नामै दाफै, नोंथांमोननो जों दाबो रायजो होयो होननाय जादों। जोङो नमेनक्लेचारखौ सोलायाबा मालाबाबो जोङो आलादा रायजो, इउनियन टेरिटरिखौ मोननो हाया। धन्यबाद।